जिउनो जोङो नोंथांमोनखौ फरायबाय आंनि नोंथांमोननि खिन्थागोन लोगोफोर नैफोरबायदि नैबे मोनसे ब्लुटुथ हेडफन लोगोफोर एमआईनि बे ओरै मोनसेल'मोन लोगोफोर नैबे स्पिकारा मोनसेल' खोनाग्रामोन लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै खिन्थादों नैबेखौ मोननै खालामनानै नैबेफोरबायदि लोगोफोर ओरै मोननै खालामनानै खिन्थादों लोगोफोर माबायदि बानायगोन नोंथांमोना बेखौ दा फारि फारि खिन्थागोन लोगोफोर आंनि भिडिअनि गेजेरजों अब्ला नै लोगोफोर बेफोरबायदि जागोन बेफोरबायदि मोननै खोनासंग्रा जासिगोन नैबे अब्ला लोगोफोर बेखौ माबायदि बानाय नोंथांमोना फारि फारि नायलांगोन लोगोसेनो जायफोरानोखि आंनि भिडिअखौ दिनै सिनायनो अब्ला आंनि चेनेलाव दिनै सिनायनो अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बादों जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामनाय नोंथांनाव गिबि सहैयो अब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै नोंथांमोना फारि फारि नायलांदो लोगोफोर बेफोरबायदि जागोन लोगोफोर बेफोरबायदि अब्ला फैदो भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै लोगोफोर अब्ला नायदो नैबे एमआईनि ब्लुटुथ अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय नै एमआईनि ब्लुटुथ बेखौ आं खेवजोबगोन लोगोफोर लोगोसेनो दंबावो नैबे हेडफन नोंथांमोना मिथिखायो नैबे नै बे हेडफन आं दा बे हेडफनखौ हास'गोन लोगोफोर ओमफ्राय नै जालायहोग्रा दं एसे जालायहोनांगोन नालाय जालायहोग्रा मिसिं अब्ला नै लोगोफोर आं दा गिबियावनो नैबेखौ हास'ना लानोसै नैबे हेडफनखौ आं दा नैयाव हास'ना लानोसै एसे गुदियावनो नोंथांमोना फारि फारि नायलांदो लोगोफोर नै आं दा हास'ना लानोसै इयाव आं दा हास'ना लाबाय बेखौ नाङा बे गुदिनिमोन नै मोननैखौल' नांगौ नालाय अब्ला लोगोफोर आं दा बेखौ खेवना लानोसै नैबे ब्लुटुथखौ ओरै खेवना लाबाय आं नै लोगोफोर थार दं बे आं नैबेनि थारखौ आं बख'गोन दा नैबो हरबाय लोगोफोर आं दा जालायजों बेखौ हुखोसिगोन नै लोगोफोर बेखौ आं आरामसे हुखोसिगोन नैबेनि माइकखौ गलांबाय लोगोफोर नै नायदो गलांबाय नैबे गलांबाय अब्ला आं दा नै हेडफननिखौ आरामसे कानेक्ट खालामसिगोन बेयाव नै बेफोरबायदि जाबाय लोगोफोर बेनिफ्राय नै लोगोफोर नैबे हेडफननिखौ नैबे गोजाजों गोजा मोननैजों प्लासजों प्लास आरो माइनासजों माइनास नैबे गोजाजों गोजा माने गोजाजों गोजा नङा लोगोफोर नै गोजाया मोनसेल' जाबाय नालाय नै ओरै जासिगोन ओरै जासिगोन नैबे गोथांजों नैबे निलाया ओमफ्राय नैबेजों नैबे गोजाजों नैबे सना खालारा बेजों जासिगोन लोगोफोर नैबे गोजाजों नैबेजों जासिगोन ओमफ्राय बेजों जासिगोन अब्ला लोगोफोर आं दा बेखौ आरामसे सुख'ना लानोसै जालायदों लोगोफोर नै आं दा गासैखौबो मोजां खालामना लाबाय मोननैखौबो जरायबाय आरामसे जरायबाय नै लोगोफोर नै आरामसे जरायबाय आं मोननैखौबो ओमफ्राय दा नैयाव होसिगोन लोगोफोर नैबे ब्लुटुथनियाव गोजाजों गोजा होदो नैबे गोजाजों गोजा ओमफ्राय नैबे गोसोजों गोसोम आरामसे आं दा खालामसै ओमफ्राय बेबो बिदिनो जासिगोन आरो ना लोगोफोर आरामसे जागोन बेयो नै आं दा ओरै आरामसे जालायहोनानै ग्रोब सोनोसै आं लोगोफोर नोंथांमोना नायलांदो फारि फारि नै आं दा जालायहोनोसै नैबे गोजामोन बेनिखायनो गोजाजों गोजा होनसै आं नै आरामसे नोंथांमोना जालायनोसिम गैयाबाबो आरामसे माबाजों खालामनो हागोन आरामसे खानानैबाबो जागोन लोगोफोर जाबाय लोगोफोर मोननैबो नै दा फिनिश जाबायानो लोगोफोर नै खामानिया अब्ला दा नैखौ सोनोसै आं आरामसे नै ओरै सोनोसै लोगोफोर नैखौ आरामसे ओरै सोना लानोसै नै लोगोफोर बियो बेफोरबायदि जाबाय लोगोफोर डाइरेक्ट सोबा नैबे ओरै डाइरेक्ट सोखाबा नैबेयाव ओरै मोननैबो नांजाबनो हागौ मोननैबो नांजाबबा मोजां गाबनाय नङा लोगोफोर बेब्रै बाब्रा बुंगोन बेनिखायनो आङो नै नैबे लेखाखौ ओरै होनानैसै आरोना लोगोफोर गेजेराव ओरै जाहाथे बियो नांजाबा नोंथांमोना ब्लेक आथा होना लाबानो जाबाय मोजांनो आं ब्लेक आथा होलायलायासै ब्लेक टेप होलायलायासै
ओरै ग्रोब सोदो ओमफ्राय ओरै सोदो लोगोफोर आरामसे ओरै सोना दोनदो जाहाथे बियो मोननैबो नांजाबा आरोना लोगोफोर ग्रोबनो मोननैबो नांजाबा ब्रे ब्रे होनगोन आरो मोजां गाबनाय नङा साउन्डआ मोजां फैनाय नङा ओमफ्राय नैखौ नैबे थाखानाया बेखौ ओमफ्राय ओरै ग्रोब सोना होनोसै आरो आथा दंबा नोंथांमोना आथा होबानो जाबाय हरबाबो गयैनि नलेबा बोरैबा गबायबायनो हागौ लोगोफोर ओरै बोबा डाइरेक्ट बोबा गबायबायनो हागौ अब्ला नै लोगोफोर नायदो नै नोंथांमोना ग्रोब नै बेखौ ओरै गोदनायाव लादो बेनिफ्राय ओरै होदो आरोना लोगोफोर अब्ला नै लोगोफोर नै बेफोरबायदि जाबाय दहाय आं खिन्थानाय बायदि जाबाय नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय नै ब्लुटुथ मोनसेनि खोमा मोनसेनिखौनो आं फारनैबो खालामबाय लोगोफोर नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय नै गासिबो दा फिनिश जाबाय नै अन खालामनानै गाबसिगोन बेयो दा लोगोफोर ओरै अन खालामबा गाबसिगोन दा लोगोफोर नै आं दा अन खालामनाय ओरैनो नोंथांमोनाथ' खोनानाय नङाना लोगोफोर नै आं दा नायबा मिथिसिगोन लोगोफोर नोंथांमोना होमबा मोननै फारसे खोमानिखौनो आं दा फारनै एयारफन खालामबाय लोगोफोर नोंथांमोना बानायना लानो हागोन लोगोफोर बांसिनानो नोंथांमोनाबो जालाय मेसिन गैयाबाबो डाइरेक्ट ग्रोब खादो खानानै ओमफ्राय हेडफनफ्राथ' गाज्रि जानाय थाखायो नालाय हेडफनजों ग्रोब होनानै खालामदो लोगोफोर अब्ला नै लोगोफोर दा जाबाय नोंथांमोना नुनो मोनबाय नै दा फिनिश जाबाय नै लोगोफोर नै अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय बेखौ खमाय लाजाला आरोना लोगोफोर नोंथांमोना साननांगौ बेखौ खमाय लाजाला ग्रोब नोंथांमोना सहरदो माबाफ्राव गस्लासिमफ्राव सोदो माबा उनफोरजों लादो ओमफ्राय ग्रोब होदो होमबाना थाब नांलायासै लोगोफोर बेफोरबायदि सोलायनो हासै लोगोफोर नै बेबो गाज्रि जानायमोन आं फाहामनाय नै बेफोरबायदिखौ सोलायनो हासै आरोना लोगोफोर मेन हेडफन बायदि नंला लोगोफोर फारसेजोंल' नैबे ब्लुटुथना फारसेजोंल'मोन आं दा फारनै खालामना खिन्थाबाय नोंथांमोना लोगोफोर फारसेजोंल' खोनानो बांसिन फारसेजोंल' नैबे ब्लुटुथनि फारसेल' थाखायो नालाय फारसेजोंल' खोनाबा बोरैबा मोनो जों बेनिखायनो आं दा नै मोननैखौबो खालामना होबाय लोगोफोर नोंथांमोना ग्रोब खोमायाव मोननैखौबो सोदो होमबाना आं ग्रोब जाबाय लोगोफोर नैबेनि खामानिखौ नैबेनि फारनैनि खामानिखौ नैबेयाव फारसेल'मोन बे फारसेनिखौनो नैयाव फारनै खालामना होबाय आं लोगोफोर नै अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय नै बेफोरबायदि जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जास्ट नोंथांमोना दंबा बानायना लाबानो जाबाय आरामसे नै दा अन जागासिनो नै लाइट जोंगासिनो लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय नै इजियावनो बानायना खिन्थाबाय आं लोगोफोर जेबो गिदिर खोथा नङा लोगोफोर नै इजियावनो अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर नैबे ब्लुटुथनि फारसेल' माइकखौ नोंथांमोना आं नैबेखौ मोननै खालामना खिन्थाबाय लोगोफोर नैबे स्पिकारखौ मोननै खालामना खिन्थाबाय लोगोफोर फारसेल' थाखायो नाथाय नोंथांमोना आं दिनै फारनै खालामना खिन्थाबाय लोगोफोर ओरैनो इजियावनो अब्ला लोगोफोर जायफोरानोखि आंनि भिडिअखौ दिनै नायजेनदों एबा आंनि चेनेलाव दिनै सिगां अब्ला नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जानाय बेफोरबायदिनो बायदि रोखोमनि भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैगोन लोगोफोर अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय बाय लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय नोंथांमोना माखौबा बुजियाखैबा एबा नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहरदो माबायदि जादों बे भिडिअआ अब्ला नोंथांमोना आरो बुजियाखैबाबो कमेन्ट खालामना हरदो नोंथांमोना आरो लोगोसेनो मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामना होदो लोगोफोर अब्ला लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय लोगोफोर